हाइलाइटफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावनो सार पाब्लिकेसनाव दिन्थिनो आखायाव लानाय जादों बड'लेण्डनि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन समायना रमायना सावगारिजों बुंफबनाय रेल स्टेशन बयनिख्रुइबो साबसिन जानो हागौ बेयो आसामनि गेजेरावबो बयनिख्रुइबो साबसिन रेल स्टेशन जागोन दा नोंथांमोनहा बे रेल स्टेशननि मुंखौ मिथिनो गोसो जादों जानो हागौ बे जाहैबाय क'क्राझार रेल स्टेशन बावैसो बे सोलिफुनाय दाननिनो साननैसो सिगाङाव बे रेल स्टेशनखौ फोसाबनानै जोबोद हामना खालामनाय जादों समायना रमायना सावगारिजों जायगानि कालचारखौ बाहाय गासैखौबो श' खालामनाय जादों नोंथांमोना फारियै जोबजासिम नायलांबा गासैखौबो नुनो मोनगोन आरो नोंथांमोना जुदि क'क्राझाराव मालाबा फैयोब्ला बे जायगायाव फैनानै दान्दिसे बेरायफैयो अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेनि गासैखौबो नोंथांनो दिनैनि बे भिडिअ'आव नायनानै लादो जोबजासिम फारियै